ชาบยานี่นี่นายทอมาก็ลมตีใบมุกตีหานกก็จอมรีไว้ก็ทอมาชีจากนี่นี่เลยมุมาคานอมันจูเก็บเป็นมุงน้องโนเดที่นั่งนี่บากยาพริเชลัยนาอยากไปอยากรอมือเชื่อไหมตั้งเกิดข้าต้องเกยรู้จำได้ข้าจะนีตรีปุรีต้องฟ้าจะจดต่อหานีบุษาที่นี่อายุข้าจะเสียจึงบุฟังฉันนี่เป็นเด็กบุปผาใครไปดีบักชักเก็ตดีอะไรนายทันชักเก็ตที่ปุระมาดิชีดีมองนอปีไรนายใครไปดีบักชักเก็ตบุชกังข้างนายทันชักเก็ตที่ปุระมาดิบ่ให้มองต้องใช่ไรนายทุกิริหอรโนคาโนจังชาริตจึงจีนีฮาโนมาจังริไลนาจึงกิจิหามจังมาติจูบาไลมาไวจีนีฮามาโนกูจูริไลนาคานอมันจูเก็บเป็นมุงน้องโนเดที่นั่งนี่บากยาพริเชลัยนาอยากไปอยากรอมือเชื่อไหมตั้งเกิดข้าต้องได้รู้จำได้ข้าจะนีตรีปุรีต้องฟ้าจึงจดต่อหานีบุษาที่นี่อายุข้าจะเสียจึงบุฟังฉันนี่เป็นเด็กบุปผาใครไปดีบักชักเก็ตดีอะไรนายทันชักเก็ตที่ปุระมาดิชีดีมองนอปีไรนายใครไปดีบักชักเก็ตบุชกังข้างนายทันชักเก็ตที่ปุระมาดิบ่ให้มองต้องใช่ไรนายกีฟิลคา นายชิงโตมาชาตินี้ข้ากามานีกีฟิลคา นายชิงโตมาชาตินี้ข้ากามานีต้องรีโบต้องไทยคือรีคาทานช่างมันยานีต้องไทยต้องรีโบต้องไทยคือรีคาทานช่างมันยานีหายุโมรุโมรุจอราชาเชลัยฟูรุหายุโมรุโมรุจอราชาเชลัยฟูรุอาจจะข้าโบชงโกPaimanda Paja or Am Senator Takuk de Buksono, Debu Sino Pandawa, Chiconte Pandawa, Paimanda Pakasini, Honorable EM, Omal Koloi, Honorable EM, Rajesh Tripura, Debuchini MDC, Abramganan Kones, Deparma, Sine X, EM, Boramganan Chandra Ropini, Debuchini YTF ni leaders row, DWF ni leaders row, o am sene joto takuk te bukuk sono hamjama rowui tini chung sikon to ni bising te phane chung Maharaja Bikram Thimani
सालनो जों बालायलायखा ताबकबाय 76 यार कावै थांखा जोंनि महाराजा बीर बिक्रम थैमाने जों एक समायाव माहायङै थांखा जोंनि राजा महाराजा रनो जों हायामांनो साजाकमानि खोनावै फायखा जोंनि महाराजा रक आसायमानि थैमाने बनो जों एक समायाव बावै थांखा जों एडिसि हाफां फायमानि यागुलो जों जोंनि एडिसिबो महाराजा बीर बिक्रम आसायमानि साललो जों हलिडेबो डिक्लेयार खायखा ते माहायखे जों थैमानि सालावबो जों थांनाय बोसोरावबो सिगां टेकेफानो पालायखा फायनाय सालावबो जों पालायनानै नांनाय पालायलायनाय दानिखे जों जोंनि सिनेमो जोंनि महाराजा बायसि जों जतनो सालाय दङ 184 जना राजा महाराजा जोंनि त्रिपुरा हाव सासन खायै थांखा अमन बायसि जों जोंनि हा होनै आसो गर्व खायै प्राउड खायै जों गसेवै दंमानि एक समायाव जों बावै थांखा जे जोंनि राजा रगनो कार्ल मार्क्सनि जन्मदिन पालायो लेनिननि जन्मदिन पालायो तेबो गोबांमा फादार हास्तेनि बा बिच्छुनि महापुरुष रगनो जोंनि हास्तेव फोर्स खायै जोंनो सिरजाखा पालायरजाखा अमाहायङै थांखा हेबा जों ताबक हिस्टरिनो जों रिभाइभ खायबानि नांनाय तेवाइसा जों किफिलै तबनानि नांनाय जोंनि महाराजा प्रदुत किशोरनि नेतृत्वे जों ताबक जोंनि लाइबुमानो हायनो हाय किफिलै तबलायनायनि बागै जों सागथालाय दङ साक्सेस होनाय जों आसा खालायो दानिखे जों पहिलाव जों जोंनि सिनेमुनो सिग्रानि नांगौ दिनै जों महाराजा बीर बिक्रमनो सिनिलिया बनि आमलो जों त्रिपुरा हास्ते बोसोर डेभलप ओंनि दंमानि ओंखा आफ्रो जराव समसामयिक कालो जोंनि त्रिपुरा भारतबर्षनि जतनि छाय डेभलप को अमाहायखे आगावै दंमानि जोंनि महाराजा बीर बिक्रम मडार्न आर्किटेक्चर होनै हजागो आगरतलानि पूरा सहर बनि डिजाइन खालायो रोडनि डिजाइन खालायो अमाहायखे खाय थांमानि बनि आमलो स्कुल सारा त्रिपुराव जे स्कुल दंमानि समसामयिक कालो भारतबर्षनि कुनु हास्तेव अमाहाय स्कुल करै जोंनि त्रिपुरा सालुकुरनो लेखा फोरोंनायनि बागै शिक्षा बेबस्थानो उन्नयन खायनायनि बागै आजराव 200 नि साय गोबां महाराजा बीर बिक्रमनि आमलसि सहर अञ्चल 200 नि साय स्कुल गोबां जोंनि महाराजा बीर बिक्रमनि आमल चाइते एयारपोर्ट दंमानि दिनै जों कायसे एयारपोर्ट नुसियो महाराजा बीर बिक्रम एयारपोर्ट ताबक नंमानि ते तिनता कमावै थांखा दिनै जोंनि महाराजा बीर बिक्रम टेक्सा कदक थांखा हिंके ब दायतिनो चरायनो थैवै थांखा 39 बोसोरनो ब जदि 20 बोसोर बा 30 बोसोर थांखा हिंके दिनै जोंनि त्रिपुरासानि लुकुरक ताबहाय जों जाल मा तंगला खामो बनि वानसमो बनि नाहरमो बनि त्रिपुरासानो रखा खायनायनि डेभलप खायनायनि बनि वानसमो जे महाराजा जोंनि पंचत्रिपुरनि रिजार्व खायख्लांमानि अ जागाव फाटार हास्तेनि कुनु लुकुरकनो तंथाय मारया हाय होनै रयख्लांमानि दिनै बनि आइडियोलॉजी बा एडिसि ओंखा दिनै एडिसि जोंनि त्रिपुरासानि बागै सोनाजाखा हेयाबा जों जे भारतनि संविधाननि मुताबिक दिनै मा थाय दंमोन दं मा याङै दं अ जराव जों हास्तेनि जत लुकुरक सिलायबानि नांगो बुसिलायबानि नांगो पहिलाव जों चिनि मुंनो मा सिनि ग्रानाय बनि परै जों प्राउड फिल मा खायनाय ते जों चिनि राइट्स नो किफिलैनानानि बागै महाराजा बीर बिक्रमनि आइडियोलॉजीनो जों सोलोंबै थांलायनाय गां जत लुकुरनो हायनो हाय कबंनानि मुसुगो हायदि जों चिनि मुंनो तेबो फुवारलायनाय आसक सावैनो जतनो हामबाय खुलुमबाय